दासान्दि बोथोरा गिलु-बालु बार अन्थाइ आरो अखा दामब्रानि गिख्रंथाव बार अखा हानायनि जाउनाव दाब दाब जायगायाव खैफोदाव गोग्लैनांदों दुखुथिया गोरिब सुबुंफोरा। थारैनो नैबे नुथाया गंसे गोरिब दुखुथिया बर' नखरनि। थांनाय हरनि गिलु-बालु बार अखाजों अन्थाइ गोग्लैनानै थाग्रा न' खथानि गासिबो उखुमा गब्लंलांदों। बे नुथायखौ समाजारि बिजोङाव फोसावनायनिफ्राय मोननाय जादों। बेजों लोगोसेनो बाक्सा जिल्ला मुसलपुर हालामनि अमरावती लामिधारा बाथौफुरि ब्रह्मपुर बेदलाबारि बायदि गामिफ्रावबो नखर नखर जोबोरैनो खहा जानायखौ नुनो मोन्दों। भुगिनांनाय सुबुंफ्रा बे समाव जोबोद दुखुआव दं। बेखौनो ओनसोलनि रायजोफ्रा बेबादि दुखुनि समाव बिटिसि सरकारखौ एसे नायफैनानै अनसायफैनो थाखाय गुरै खावलायहरदों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।